मा जाखो मानो खारखो नोंसोरलाय Everybody दिनै मानो बै सानथालि गामियाव हाबनानै ओंखारदोंमोन नैबेयाव बे समाव नैबे जाथाया जादों जिखुनु जा आं नैबे भिडिअखौ होग्रोनो सानो नोंथांमोननो बिनिफ्राय मा जादोंमोन बियो नोंथांमोना मिथिखागोन बे भिडिअआनो जाहैबाय बिथां प्रहलादनि माखासे बिबुंथि रायजोआ एनालाइज खालामदो बेसेबां आरो बेसेबां सैथो एनडिपि जानानै पुलिसजों गावथार जानाय न'खर नै रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय प्रमद बर'नि बे दुगा बान्दालि साला थगायनानै जाग्रा जोलैनि हांगार ना जोंनि माबाफोरनोनो बे एनडिपि जानानै पुलिसजों गावथार जानाय न'खरनोनो 5 लाख होनो हाखो ना मा होनो हाखो गैया दाख्लै मबाइलफ्राव नुवाखै होनबा रागा जोंलायनाय मानाय न'खरनि मानसिफ्रा नङा होमबा मिडियाबो मबाइलाव बुंदों चेनेलफ्राव बुंदों दा बेबादिनो जोंनि जाथिखौ आनलिड खालामबाय आरो मालाय बे परिबर्तननि सिमां नुहोनानै नंगौ नंनानै जोंनाबो बर'फ्रा माखासे भट होलाबायबाय देरहाहोबाय दा नोंथांमोनाथ' सावरायग्राखौनो देरहाहोदों नङा होमबा बिपिएफखौनो देरहाहोदों बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर नोंथांमोना बिराद माने बुजिखानाय प्रमद बर'आ मा बुस्थु नङा होमबा मा बुस्थु प्रमदआ मा बुस्थु बेखौ मोजां सिनायखागौ नोंसोरो हारसा हिन्जाव लानाय हौवा होनना मिथिखागौ नङा होमबा मिथिया होमबा मिथियो बे गोदो गबिन्द चन्द्रनि जारिमिनखौ नुबाय नोंसोर फरायबाय लेखा गोरोंफ्रा फरायदों निस्सय नङा होमबा मनिपुरि हिन्जाव लानानै बे बिदाखौ सान्थ्रि गाहाय खालामफैबाय गम्भीर सिंखौ बिदायानो गबिन्द चन्द्रखौ बुथारना रायजोखौ सेनानै लादों दा थिग एखे बे फारुल बरालिखौ हिन्जाव हाबा लाबाय दिनै रायजोआबो जोंना मालायनाव भट थांफिनबाय एखे जादोंना जायाखै एखे दा ओंखायनो जों जाखिनि थांनानै दं दा जों जेसेबां सेंग्राफोर दं सिख्लाफोर दं नै बे मादै मोना दासिमबो दावहा नांनो हानाय बोलो दं नङा होमबा दिनै नोंस्राबो बोलो दङ दा बे बोलो गोनां थैयै अरै मानसिफ्रा दिनै जुदि जुजियाबा दिनै बेखौ मोनसे जांख्रिथाय हिसाबै लायाबा आन्दलना दिनै बिटिसिखौ बासायनायनिसो आन्दलन रायजो नागिरनायनि आन्दलन जाला बे मिथिबाय बिटिसिखौ बासायनायनि मोनसे आन्दलन बे आन्दलनखौ जों प्रमद बर'खौ बुनानैबो नङा बेजों नांलायनानैबो नङा बेजों खमलायनानैबो नङा फैबाय थानाय बिसायख'थि बे 13 थारिख नङा होमबा 13 थारिखआव थांनानै नैबे जोंनि बे सिम्बल नै नांगाल नङा होमबा नैबाव थागोन नांगाल ओमफ्राय नैबे निला बुथाम थाया होमबा थुबाय थाथारसिगौ थांनाय थुबानो नैबे आसि बिमानि गोहोजोंनो सेस खालामनो हायो ना नैबे आसि बिमानि गोहोजोंनो सेस खालामनो हायो बे आसि बिमा बिराद पावारफुल नङा होमबा पावारफुल नंगौना नङा बे आसि बिमानि गोहोजोंनो प्रमद बर'नि बे गोदै खोथायाबो सेस इदिनखालि नङा होमबा बेजोंनो जोङो सुद्ध कुमार बसुमतारीखौ देरहाहोनि 2025आव एबाराव नैबार जों सौदाम लानाय जानोसैलाय जोंना नङा होमबा सौदाम लानाय नैबे एखे जिनिस नांगालाव सौदामले हैदोलाय नङा होमबा बेखौ जोङो लावथिजोंबो बुनांला माबा बुनांला नैबादि एक देरेंसि नैबे कलमजों समानल' नङाबा देग्राया ओरै सिलाव देदो धुप होना फैदो हमदो थोबसोबोदो 2025आव होमबानो प्रमद बर'नि बे साला परिबर्तन मा बर्तन बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ नस्थ' खालामजोब्बाय MA पास साख्रि मोनै जौ फाग्ला जाजोब्बाय सोरबा मेघालयआव खयला जावहैबाय सोरबाया चेन्नाइआव दिल्लीयाव हारियाना गुजरातआव सिकिउरिटिसो मावलाहैबाय ना कार्टुनाव ना जुग्रासो जादलाहैबाय जायाखै होमबा लेखा रोंनानै रायजो जाफिननानै जोङो हाग्रामा मैदानफोरनि माने सरकार दाफिननानै जों कम्पानि लाबोनानै साख्रि बाख्रि सोजोबनानै जों मोजां न'खर दानि नङा होमबा मडेल बिटिसि बानायनि जों आदर्श बिटिसि बानायनि बिनि जों बे जांख्रिखांनायनि साफा सान्थ्रि फालो जानानै खामानि मावनि जों नङा होमबा वान मेन आर्मि मादैयाबो सासे आर्मि जानानै खामानि माव बे बेवायाबो माव आंबो मावखाबाय जोंना बिनानाव मोनहा मावखाबाय दा नोंसोरबो बेबादि मावोब्ला जों बयबो बे जुद्धआथ' बोलोबो गारनाङा माबो गारनाङा बे 13 थारिखआव लाइनाव थादो नोंनि फारि बिबार फुदो ओंखारबोदो जोब्बाय नङा होमबा जोंनाव हनै जुदि जोंनि पार्टिनिफ्राय साहा खापसे लोंनाय बेबस्था खालामदोंबा मिनि खुसि लोंनानै ब्लक आरामसे ओंखामना संनानै जाहैदो नङा होमबा आलो गोजोननो दा बे मोनसे जुद्ध बे जुद्धआव जों देरहाथारनांगोन आरो बेनो देरसिन जुद्ध राजाखौ फाथिनाय नङा होमबा गोदोना राजाजों राजा बे थुंग्रि लानानै दावहा नांलायना बुथारस्रांनानैसो रायजोखौ सेयोमोन नङा होमबा राजा जायोमोन दानाथ' मा एखेबारे रावजोंबो जेबो माबा गैया इलेक्सन फैबा दुब दादाब थुहैदो नङा होमबा नांगालाव बे प्रमद बर'नि बे दुगा बान्दालि साला थगायनानै जाग्रा जोलैनि हांगार बेबादि नेतानिफ्राय जों गावखौ उद्धार खालामनांगोन जाथिखौ उद्धार खालामनांगोन हाखौ रैखा खालामनांगोन गावनि फिसाखौ रैखा खालामनांगोन गावनि फिसाखौ डाक्टार इन्जिनियार खालामनांगोन जों रायजो राजाफोर दा बेखिनि बाथ्राखौ बुंनानै आंनि फंनैसो बाथ्राखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय
मा जाखो बेरा दे बे खालामदो दे मानो खारखो नोंसोरलाय मानसि फैदों